देरहानाया 100%। सियर एकदम जेबो गोनो गोथो गैया सियर। नमिनेशन लाइखौ नोंथाङा गथायबाय मा बुंनो सानो बे बुब्लियाव? आङो दा दिनै आं भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय बे 15 नं काजलगाव MCLA समस्थियाव आं दिनै बिजाथि महरै दिनै नमिनेशन आं साबमिट खालामबाय। दा आंनि नमिनेशन साबमिट खालामनायनि खारना बेनो जे जोंनि गेजेराव गोबां गोरिब दुखियाफोर दङ गैजारोङिफोर बिथांमोननि भबिष्यत जिबननि थाखाय बिथांमोनखौ उद्धार खालामनो थाखाय जों गभर्नमेन्टनिफ्राय जोङो भटारशिप बिदों। भटारशिप बिनानै जोङो आन्दलन खालामबोगासिनो दं। थांनाय 2011 सननि 2 डिसेम्बरावनो भटारशिपखौ होनो होननानै उच्च पदस्थ कमिटिया पार्लियामेन्टारि कमिटिया पास खालामना होखादोंमोन। बेखौनो बिथांमोनहा दासिमबो होनो हायाखै आरो बेखौ जोङो बिख'थारनाय हिसाबै आरो बयनिबो रांखान्थि उदांस्रिनि थाखाय उदांस्रि होनो थाखाय आं रायजो राजानि जानानै एबा भटारफोरनि जानानै बे खामानिखौ मावफुंनो आं आगान सुरदों आरो आं मावफुंलांगोन। देरहागोननि आसा ना नोंथां? देरहानाया 100%। सियर एकदम जेबो गोनो गोथो गैया सियर।